गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। दुर्गा फुजा आरो लोक्षि फुजा जोबनानै थांनाय लोगो लोगो फिन आसामाव राजखान्थियारि दान्थे बिदान्थेफोरा समाजारि आरो खौरां बिजोंफोराव गोसारनायखौ जोङो नुनो मोनफिनबाय। बावैसो साननि सिगां सालबारि ओनसोलनि सरक पाठक मुंनि सासे सुबुङा गावखौनो बिपिएफनि आसामिस सेलनि नेहाथारि होननानै रिजाइन होनाया समाजारि बिजोङाव ओंखारनायनि सायाव मिरु बिपिएफनि लाइमोननि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा अदालगुरि बिपिएफनि जिल्ला मावख'निफ्राय समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनथि होयोदि थारै बिपिएफआव एसामिस सेल होननाय बेबायदि सेल गैया। मानोना बावैसो साननि सिगाङावल' बिपिएफआ कर्डिनेशन टीमखौ हाग्रामा महिलारि दानानै होयो आरो बिनि कनभेनरआ गावहानो होनना कास्टम बसुमतारी बिथाङा रोखा खालामनानै होयो। आरो बेजों लोगोसे बिपिएफआव थानाय मोन 6 सेल जेरै बेंगलि सेल, माइनरिटि सेल, कच राजबंशी सेल, आदिबासी सेल, गरखा सेल आरो नागजुगि सेल दं। नाथाय आरो बेनि अनगायैबो मोनथाम गोदान सेल जेरै राभा सेल, चतुर्थ सेल आरो हिन्दी फाखि सेल दागोन होननानैसो बावैसो साननि सिगां सिडब्लिउसिआव थांखि लानाय बाथ्राखौ बिथाङा रोखा रावजों फोरमायो। ओंखायनो जिहेतु असमिया सेल मुंनि सेल बिपिएफआव गैखाया आरो बेयो मोनसे राजखान्थियारि प्रपगेन्डासो होनना थोंजोङै सालबारि पुलिस थानायाव सरक पाठक बिथांनि हेंथायै केस होनाय जाबाय होननाबो कास्टम बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। मैया अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 58 गामिनि गासै 1497 नखरफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि बिथांमोना 13 एफआरसि नंआव थानाय लेखा थांनाय 2018 आरो 2020 मायथाइयावनो हानि पट्टाखौ चरण बर' एमएलए, रिहुन दैमारी, डिएफअ, डिसि आरो रेन्जारनि आखाइनिफ्रायनो मोनखादों होनना रोखा खालामनानै होयो। लोगोसे बिथांमोना सुलुंनि गेजेरजों फोरमायना होयोदि गोदो बिथांमोना बिपिएफआव सापर्ट खालामनायनि थाखायनो बिथांमोना बावैसो सिगां अरुणोदयआव चेक राननाय हाबाफारियावबो थांनो मोनाखै। जाय इउपिपिएल दं बिथांमोनाल'सो चेकखौ मोनगोन होनना खोनानाय लेखा आथिखालाव बिथांमोना फिन गोजां बोथोर सफैब्ला कम्बल गांसेब्लाबो मोननाय बिपिएफ हानजाखौनो लुबैफिनबाय होनना ओनसोलनि आइजोफोरा समाजारि बेजोंनि गेजेरजों रोखा खालामनायखौ जोङो नुनो मोनो। आरो लोगोसे ओनसोलनि सानैसो रायजो राजाफ्राबो इउपिपिएल सरकारानो नंखाय, ओंखायनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो जोबोद नंखाय बाथ्रा बुंनो रोंगौ, नाथाय खामानियाव जेबो गैया, जिर' होननानै फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना बिपिएफ हानजानोनो भट होफिनगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायो। थांनाय नभेम्बरनि 1 खालारखालि दंफां सिखावफोरजों सार्भिस प्रभाइडार एनजिअफोरखौ आखाइ दं होननानै बनसु आरो आतसु मोननै संगठना आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर'निसिम मेम'रेन्डाम दैथायहरनायखौ लानानै बिथांमोना मोनसे खौरांमेल लिंना रोखा खालामना होयोदि सोरबा सानैसो दंफां सिखावफोरनि खोथाखौ लानानै बनसु आरो आतसुआ मेम'रेन्डाम होनायखौ दैखांना लाफिननांगौ। मानोना जेब्ला दंफां सिखावफ्रा साननैनि सिगाङाव गंनै गारिजों हमजायो अब्ला डिपार्टमेन्टफोरा सोंलु सोंला खालामना मोनथिना मोनोदि हाग्रायाव हाख्लायखानाय गोबां दंफाङानो आद्रा दंबावोमोन आरो जेब्ला बे आद्रा थानाय दंफांफोरखौ ट्रेक्टराव दैखांना लाबोबाय थायो अब्ला गावसोर दंफांखौ मोनलाङैनि थाखाय नंखाय मिडिया लिंहरनानै नंखायैनो बांसावदों होनना बिथांमोना रोखा खालामनानै होयो। आरो लोगोसे बिथांमोना गावसोर एनडिएफआव हाबनायनि थाखायनो गावसोरनि जिउआव रां खामायनाय, सोलोंथाइ लानाय समफोरा बारग'जोबनानै दिनै बिथांमोना गावसोरखौनो नोरजियानि समान होननानैबो बुंना लायो आरो बिटिआर एकर्डनि उनाव खुनुरोखोम 8,000 रांनि बेथनजों फरेस्ट डिपार्टमेन्टआव हाग्राबारिनि संरैखानि थाखाय गोनां इएम रन्जित बसुमतारी बिथाङा सार्भिस प्रभाइडार एनजिअ मुं होनानै थिसननायखौ मेगन सानानै आरो पलिटिकेलनि नोजोर होनानै दंफां सिखावफोरजों लोब्बा दं होनना बुंनायखौ बिथांमोना बेफोरबायदि खामानियाव जेबो लोब्बा गैया होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। थांनाय 10 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै सौदियानिफ्राय थाबायै 25 सानसिम थाबायनानै चिरां जिल्लायाव मैया बिथांमोना सफैयो आरो बेवहाय सफैनानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना बुङोदि भिआइपिआ दाबि दैखांनाय भटार्स पेन्सनआ 2011 मायथाइयाव पार्लियामेन्टआव जै जानानै दङमोन, नाथाय भारतनि खायसे
राजखान्थि सांग्रां दैदेनगिरिफोरा भटार्सफोरखौ माब्लाबाबो सांग्रां खालामा होनना बिथांमोना रोखा रावजों बुङो आरो लोगोसे बिथांमोना बुङोदि एनडिएफ्रा दिनै गुन्दै गैया आरो बिथांमोनखौ मानसि महरै अमा बायदि डिजिगनेटेड केम्पआव लांनानै जानाय लोंनाय आदारखौल' होनानै जेबो खामानि मावनो हानायनि गोहो गैयै खालामदों। ओंखायनो बिथांमोना बिटिआरनि बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो जा बिथांमोना माब्लाबाबो समाजखौ सान्थि जानायखौ लुबैग्रा पार्टी नङा होननानै गासैखौबो भटार्स पार्टीयावसो आखाइ हमनानै खामानि मावनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खावलायहरो। लोगोसे बिथांमोना बुङोदि बिथांमोनखौ माखासे बिएफा जानानै थानाय बेंग्राफोरा गनाया होनना रोखा खालामना होनायजों लोगोसे गावसोरदि बिथांमोननि थाखाय साफायाव 8,435 रां मास मोनसे भटार पेन्सन मोनहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो गुबुन राजखान्थिफोरा जेरैबायदि दालां लामा खालामना होदोंब्लाबो नाथाय माब्लाबाबो रांखान्थिनि उदांस्रिखौ बियाखै होननानैबो बिथांमोना रोखा रावजों फोरमायो आरो बिथांमोननि रांखान्थिनि उदांस्रिनि होस्रिखावनायनि गेजेरजोंसो अरुणोदय किसान सन्मान निधि बायदि बायदि आसनिफोरा जाफुंदों होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। नाथाय उन्दै उन्दै बैसोनि गथ'फ्रा जौ जुवा ड्राग्स लानानै इयुन फारसे खोमसिजों आगान सुरलांदोंब्लाबो बिपिएफ आरो इउपिपिएलफोरा बेवहाय जेबो हाबाफारि गैया। खालि बिथांमोना मोनाबिलि समाव जेरैबायदि सेलफ्रा हौवा हौवा होननानै गाबो थिग बेबायदिनो हाग्रामा आरो प्रमद बिथांमोना सेल गाबनाय बायदि गाबनानै नांज्लायब्लाबो समाजा जेबो सोलायनाय जानाय नङा होनना गोख्रों रावजों सोंखारियो। थारै उन्दै उन्दै गथ'फ्रा बर' हारियाव मा जामारदों? जाय बर' हारिनि न'खरफ्रा बावैसो बोसोरनि आगोलावल' सानथाम सानब्रै ओंखाम राननानैब्लाबो गस्ला लंपेन्ट मोजां गाननो जोमनो मोनाब्लाबो साइकेल नङा आथिंजोंब्लाबो 6-7 किल'मिटार गोजानाव थांनानैब्लाबो सोलोंथाइ लादोंमोन। नाथाय हरखाब गाज्रि साननाय हनाय गाज्रि मुवा बेसाद जानाय बेफोरनिफ्राय बिथांमोना बेसेबांबा गोजानाव थानानै गाव गावनि सोलोंथाइ आरो आखल आखु गोबां बिबांनि फरायसा फरायसुलिफ्रानो दाबोदोंमोन। नाथाय आथिखालाव थारै गोबां बिबांनि जोंनि हारिनि फरायसा फरायसुलिफोरखौ बे बिथिंनिफ्राय एसे दोरोदनाय बायदि नुनो मोनदों आरो थारै बेयो जोंनि हारिनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव। थिग बेबायदिनो मैया पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सिलिंजार खोन्दो 2 लरकबारि गामिनि दुलिगाव फरायसालियाव 10 थाखोआव फरायबाय थानाय टिक्राय ब्रह्मनि फिसाजो रिंखांसि ब्रह्मआ हरखाब गावनि बेसेन गोसा जिउखौ फुंनि 7 बाजियाव फोजोबना लायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थैनायनि जाहोन नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा दिनैसिमबो हमनो हायाखै। मोनसे सोमोनांथाव रादाब मैया कुवेटाव सानै सेंग्रा सिख्लानि गेजेराव गाजा गोमजायै समाजारि नेमखान्थिनि गेजेरजों मोनसे हाबाया जानानै थाङो। नाथाय जेब्ला बे हाबाखौ कर्टनि गेजेरजों सानैबो कर्ट मेरेज खालामनो रुजु रुमुयै थांनानै सहि होनानै कर्टनिफ्राय ओंखारबोयो लोगो लोगो जेब्ला हौवा गोदाना लामायाव सुंथेना लांगाब गोग्लैयो अब्ला हिनजाव गोदाना गावनि हौवानि फारसे अनखांनायनि सोलाय लोगो लोगो कर्टआव थांफिननानै डाइभर्स खालामनाय जाथाया मुलुगनि सुबुंफोरखौ सोमोनांहोयो। मोनसे दुखुनांथाव रादाब मैया लखिमपुरनि कृष्णपुरनि लकिनन्दन देउरि मुंनि सासे आइटिबिपिनि सासे रौनियाया अरुणाचलनि पाहाराव 300 फुट गोथौआव गोग्लैनानै थैयो आरो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गारियाव थानाय गासै 3 सुबुङाबो जोखोम जानानै गोब्राब अबस्थायाव दं होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अन्नानै दिनैसिमबो आंनि रादाबखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।